नै लोगोफोर खान्थाल जाबा आथा नाङो गोसोथोबा बेमार जायो मोनथियोब्ला ऐसे करके इसको मैं बारांदा काटने मतलब ऐसे काट लेती हूँ फेसबुकआव नायबा खालि थास' बिबारनिल' नुयो आरो बेयाव खुनु खोथा गैया हर दानखावनानै आंबो ऐसे करके इसको मैं बारांदा काटने वाली हूँ मतलब जब भी बरसात आएगी ना तब मैं इसमें सूखने के लिए बारांदा काटने वाली हूँ गाइस। ये देखो ऐसे करके मैं इसको थोड़ा सा ऐसे कर लेती हूँ। ये रहा मेरा बाल और ये रहा मेरा बारांदा। अब कैसा लगा मेरा आइडिया? आप लोग भी करिए ऐसा। तेरा आइडिया देखो। मेरा आइडिया ये है देखो। अब कैसा लगा मेरा मजाक? बारान्दाया अखा बोथोर नालाय लोगोफोर बारान्दाखौ नांथारगोन ना हाबसोनो थाखाय आरोना अखा दोननायाव हाबसोनो ओंखायनो आं बारान्दा हादो दिनै सोखोलि जादों आरोना बिरलायाखै सं मा गोदै हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरो मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरोना ओमफ्राय दिनैनि मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौहाय बरायलायबाय जा हायो शेयार खालामलांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओंखायनो आं बारान्दा हादोंमोन आरोना आंखौ जा देलाय मांग्रि सानसिगोन आरो मानसिफ्रा देलाय मांग्रि एसे देलाय मांग्रि जायाबाबो जायाना होनलाय मालायफोरा बारान्दा हासै ओंखायनो हादोलां नै खान्थाल जानि खान्थाल गोथां जाग्रा नै खान्थाल मास्टर इयो खान्थाल मास्टर जा गिदिरखा खान्थालाबो कथाल जाना नायग्रोनोसै आं गोदै दंना गैया साइड थुफ्लेनानै होखावनोसै खखायनोसो ओमफ्राय ओंखाम संहैनोसै जाग्रोनोसै आरोना होमबालाय खर'नि खर आरो खिथुनिया गोदै नङा नामा गेसावसो खोमा गाबोन आरो बांसिन मोजां जागोन आं एसे मोननानै खर' गोदै गोरा जानो लुबैयो नै लोगोफोर खान्थाल जाबा आथा नाङो गोसोथोबा बेमार जायो मोनथिनानै लाखा सेंग्राफोर सिख्लाफोर नोंहानि खाफालाव आंसो बुंदोंलै खान्थाल जाना आथा नांबायना नै आखायाव जेरै गोसोथोलायबाबो बेमार जायो मानसिफ्रा गोदो नों गोसोथोबा बेमार जायोमोन आंखौ गोसोथोनायाव एग्जाम्पल आरो फर एग्जाम्पल एग्जाम्पलाव नोंखौ होबायब्रा आङो ना खोमसिसि उन्दो अमा बेदर इखौनो प्राम एवना जानोसै मेजेम गोजासो खोमा अयथासार मेजेम नारजि दिसथा नामदो ओमफ्राय मामा लाबोखो आलौ गोथां सामब्राम इमा सबाय ना माइयो सिनि सापात आलु भलखौ ओरैनो निरामिस संनोसै ओमफ्राय
बेदरखौ प्राम प्राम एवना जानोसै ना मा बुङो लोगोफोर खान्थालखौ जिरख'जोबना दोनबाय दा सोर जानो गोसो जानो हासिगोन जाखांनानै खान्थाल बेगर लेमलायबाय नै एक्टरा बलखौ आं लाखानोसै आं ओंखाम ओंख्रि संहोलांसै आरो ना लोगोफोर टाइम जाबाय नालाय सानजौफुनि ओंखाम ओंख्रि जानायनि संनायनि टाइम जालायबाय लेमखांजोबखाबाय आङो नै अराबो जोंब्लावलायबाय साथिं मानि साराय जानबाय आं बलखौ संनोसै ओरैनो निरामिस खान्थाल बेगर दानि बासिनाया नै बलावहाय होबाय आरो ना गरफा गरनै बेदरावहाय ओरैनो एवना जानोसै बेदरखौ बलाव होला ओंख्रि संब्ला बेदरखौहाय गोरान एवना जानोसै नै अमा बेदरा रुगारबाय आरो ना आङो एसे रुगारबाथाय मोजां जायो लोगोफोरा रुगारनांगौ आरो ना अमा बेदर आरो बयलारफोरखौहाय नै लोगोफोर मोनखांबाय आंहा रेडि जाबाय जानोसैलाय आरोना नै ओंख्रिबो मोनबाय बहल गोजा ओमफ्राय खान्थाल बेगरजों आरोना ओमफ्राय अमा बेदर फ्राय एवबाय जानोसै लोगोफोर नै जोंहानि थास' बागाना मोनजोबथारबाय थास' बिबार खानायाव आथा नांबाय दखनायाव Bibang subuh kugol ini mah. Atha nangw dखनायाव थास' बिबाराबो नै गोमोन गोमोन Ayo di mak. Nih deh. बिबाराबो नै गोमोन गोजासो ओमफ्राय खालि फेसबुकाव नायबा खालि थास' बिबारनिल' भाइरेल नुयो आरो ना ओमफ्राय खिन्थु आं बेखौ दा मोनायाव अमा बेदरजों जानो Ayo di mak. थास' बिबाराबो नै गोमोन गोजासो ओमफ्राय खाबावनोसै आरो ना आं बिदि नागिरलांसै इयाव गैला नैबे फांनैसो दंफां दंमोन जोंहानि न'आवहाय आं बेनिखौ खाबाय आरो ना गोमोनब्लाबो लगायदेरनोसै लामाथिं खानो थांनोसै आङो बायदि जादो नायलाय सोरबा गोमोन सोरबा इसोर गावबा गाव फारा फारि जादो इबो जादो बाबु जादो ना गाबफैजोबदोसो ओइ नैथिंबो जादो ओइथिंबो जादो हानाय लोगोफोरा ओरै फोथारथिंहाय नागिरलांसै आरो ना मोनगोन ना मोना थास' बिबारखौहाय ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय